हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना नुबाय जानो हागौ जे बड' मेजरनि नट्स होनाय दा बे नंगौ बड' मेजरनि नट्स आरोबाव खेबसेबाव लाबोबावबाय बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय सल'मा नभेल माखौ बुङो आरो बेनि बागै सुंद'यै फोरमायनाय आरो बेजों लोगोसे बर' सल'माया आथिखालाव माबायदि जौगाबोदों बेनि बागै बिजिरनानै लिरनाय दा बे मोनसे दा बेखौ नोंथांमोनहा भिडिअनि डिसक्रिप्शनाव फार्स्ट लिंकआव नोंथांमोना मोनगोन दा बेखौ डाउनलड खालामना लानो हानाय जागोन दा बे रेड कालारजों लिरदोंमोन अब्लाबो बियो जेबो नङा सिनायजोबोआनो मोजां नायबा नुनो मोनगोन डाउनलड खालामना लाबानो जाबाय जुदि नोंथांमोना स्क्रिनशट खालामनो नागिरदोंबा जानाय नङा बियो बेनिफ्राय बाहाय मोननै कुइसन लाबोना होफैदों मोनसेया जाहैबाय नैबे मोनसे बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन आरोबाव बियो सुंद' सल' सर्ट स्ट'रि सुंद' सल'आ मा बेनि बाहागोफोरा मा आरो सुंद' सल'आ माबादि जानांगौ बेनि आखुथाया मा बेनिफ्राय बर' सुंद' सल'आ आथिखालाव माबादि जौगाबोदों दा बेनि मोनसे फारि दावगाथायारि सावरायनाय बेनि सोमोन्दै लिरनो थिननो हागौ बे मोनसे सोंनाय दा बे मोनसे मोननै सोंनायजों खेबसेनो ज' होनाय जादों जिहेतु गुसुं नालाय बारा गोलावद्राय नङा आरो मोननैजों सोमोन्दो दंथारो नभेल आरो सर्ट स्ट'रि एबा सुंद' आरो सल' आरो सल'मा ओंखायनो नोंथांमोना बे मोननैखौबो PDF हिसाबै डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै डाउनलड खालामना लादो बेनिफ्राय नोंथाङा जुदि गोनांथि नङाबा गुबुनफोरनो शेयार खालामबानो जाबाय जेबो नङा बेनिफ्राय गुबुन नट्सफोरखौ डिसक्रिप्शनावनो नङाबा प्लेलिस्टआव थांनानै प्लेलिस्ट दङ बड' मेजर बेयाव थांनानै नायनो हागोन आरो गुबुन प्लेलिस्टफोरखौबो नोंथांमोना डिसक्रिप्शनाव खनसे चेक खालामथार होमबा नुनो मोननाय जागोन एबा प्लेलिस्टआव खनसे चेक खालामथार नुनो मोननाय जागोन माबा मोनसे नोंथांनि थाखाय गोनां जानो हागौ दा बेखिनिमोन अब्ला लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों।